বছর দিন সিনি দিন দङ বছর কাইসা কানানি বাগै 5 বছর কানাকে 1825 দিন 10,000 ন जों बाग खायके हांके 5 বছর बाय दिनो 5 টাকা 15 পয়সা बाय दिनि भविष्यत ता फालजक देहायसै आबनि बागै सिनि बुबाग्रा सुमो साल ब्रुम ब्रुम चिरिकगै साइतंगो इब्रासा थानसा काइसनि बिसिंतै अ हा कमाय थांमानि जों अ हा काइसा फिरगै तुंनाय ग्रेटर टिप्रालेन बो उंनाय आबो नो ग्यारान्टी नो वारंटी आबो सुमो के वासमिया आबो ग्यारान्टी तै बिसिनि बिसिंगै जों ग्रेटर टिप्रालेन जों तुंनाय न तुंनाय आबो जारा इमां नुंनाय र बरनो जों बसकांगो पुरन खायफुंना बागै सिनि जतनि दायित्व हायसै आबनि बागै दिनि आमसेनि बरर जों थानसा तमानि बिसिंतै सिनि थानसानो नुगै आबोबो गोबांमा बरर अ थानसानो पयतो जाया तंखौ अ थानसानो पयतो जाया तंखौ आं साना नायो जे दफानि जबानो पयतो थांगिया आ दफा सालसा कमरै थांनाय अ हा सिनि बुमानि यागो रांसाकनि माला करिङि मानो यागो सिनि माथिया करिं मानो रांसाकनि आबो जों आजि मानो हायसै फियाबा हा कमायथां आंखाय हा जों कखनो आजि मानिया आबनो ए ताबुनि बर्तमान बीजेपी सरकार आबनो साइतंगो टीटीएडीसी 6 शेड्यूल सबायै नगर पंचायत नामै टीटीएडीसी खसरनानि बंनिबाय प्लान आबनो बरक दखल खायनि बागै आं दिनि सान नायो माने सिनि अ दफानि ताहुते बुसंनो जों नुखा 25 बছর सीपीएम सरकार फाइप्रो मेलार माननि हयते सीपीएम चाबि रहर जागै टीटीएडीसी काउन्सिल चालंमा सुं नुखा दमंनो जिनि बीजेपी पारो फाइगा हांकाय फाइल लांलायै बरनि ताइसा चाबि बरं नाय कृष्णनगरनि एडभाइजर चमनि वंग ना हेसे ताबुक चाबि सामनि यागतं ताबु चाबि सिनि बुबाग्रानि यागतंग सिनि तिप्रासानि यागतंग अ तिप्रासा 6 शेड्यूल अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल म कखनो बुनि दफानि बरबाय सिंताय रुल खायजगलिया हायसे बरक दिटिएसि दखल खायनानि कक्सौ जों बोसकांनि 2028 राज्यनि एसेम्बली दखल खायै प्रथमबार तिप्रासा मुख्यमंत्री सामने सामनाय आबो तिनि अहावक समाय तांगै थाने हायसे बरक तिनि टिटिएसि दखल खायनानि जों सावो बोसकांनि 2028 त्रिपुरा लेजिस्लेटिव एसेम्बलीनि जों आबो दखल खायनाय बै जों नाय दङ এবং जों खब खायनाय हायसे आं तिनि जत लिडार संनो যারা যারা বিজেপি নি এমএলএ বানাতং মিনিস্টার বানাতং আপনারা সবাই আপনারা যারা কুটছি যে পেটি আছে ভালো করে বন্ধ থাকুন একদম ক্রাকে নন পেটি নন খাইতং নি বসকাংনি 2026 ইলেকশন পাইগন जों फुनगुइ रनाय এই ত্রিপুরাসানি অহাওয়া তাম অধিকার এই ত্রিপুরাসার তাম ফান ত্রিপুরাসানো त्रिपुरा राज्योआव शासन खायनाय आबो बुनि दफानि बरक सोंबाय ति शासन खामियानै जों फुनुगैरिनो रुनाय हायसै बरनो जों सिकार नांगौ ए बरक 25 बছর सीपीएम न त्रिपुरा सरकार जागा रमां लगी रमां सीपीएम र सुनि बखरक साकाव सुनो राजनीतिनि अधिकार सुनो बेबक सदै पाइखि हायसै आबनि बै ए बছर आबोक जों ताइ थुलिया सिनि बिसिङो सिनि 186 नाम्बार राजा तंगो बिनि बिसिंते त्रिपुरासा जतन यंगानि बागै तियार एवं ओइ त्रिपुरासा जतबना कोटी कोटी रां नरक नसबाया चेष्टा खादि नंने आ रां ननाया आ रां न नामनि यागलबो एकटा बुट कलाया जन्मजनगर पेकर जला हयते टाकार जला हयते गोलागति हयते 22টা আসন त्रिपुरा मथा सरकार फाये एडिसे तसा दखल खायनाय आबोताय केमन आरो मानिया हायसे आबनो नावनो जतन आं सानानि बुचंगो जों थानसानि बिसिंतै आइसानि बिसिंतै खरकसानि बिसिंतै सिनि दफानि जबाव जों जतन पाल बाक्सके जों जबाव मा खालायनि हेनै नरनो कक्कसारै जतन ताइसा हायनो साकाहाम तंनानि जों जतन काहाम करें तंनानि जों बुबाग्रा आइग्लकथों त्रिपुरा मथा वाइटिएफ टिडब्ल्यूएफ आइग्लकथों सिनि दफा दायबो पुजु कावै दातिनि यक्सा मानांथों हामबाय।